खुलुमबाय दिनै 16 जानुवारि शुक्रबार दिनैनि गिबि बर' निउज आपडेटआव दङ। बर'फोरनि बागुरुम्बा मोसानायखौ जायफोरा नायनो थांनो नागिरदों बिथांमोना एन्ट्रि पास टिकेट लानो नांगोन। एन्ट्रि पास होनाय लास्ट डेटआ मैयानो जोबनानै थांबाय। टिकेटआ फ्रि, अब्लाबो एन्ट्रि पास लाथारनो नांगोन। बे प्रग्रामा 17 जानुवारि खालारखालि गुवाहाटीनि हुरुहुजाय स्टेडियामाव जागोन। बे प्रग्रामाव इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लागोन। गासै 10,000सो डेन्सारफोरा बागुरुम्बा डेन्सखौ मोसाना दिन्थिगोन। डेन्सारफोरखौ आसामनि 23 जिल्लायाव थानाय 87टा समस्तिनिफ्राय लाबोनाय जादों। गासै 400 मास्टार ट्रेनारफोरा बे बागुरुम्बा डेन्सखौ फोरोंदों। हुरुहुजाय स्टेडियामाव सिट केपासिटिया 23,000, नाथाय 19,000 सुबुंफोरखौल' एन्ट्रि खालामनाय जागोन। बागुरुम्बा डेन्सखौ गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामनो टार्गेट लादों। बागुरुम्बा डेन्सखौ खनसेयैनो माब्लाबाबो 10,000 सुबुंफोरा मोसाफेराखै। बेनो फार्स्ट टाइम जागोन आरो बे मोसानायखौ वर्ल्ड गिनिस रेकर्डआव मुं थिसननो नागिरदों। आरो लोगोसे वर्ल्ड गिनिस रेकर्डआव मुं लिरजानो थाखाय मोसानाय स्टेपफोरा समान जादोंना जायाखै बेखौ नायनाय जागोन। बेनि टाइटेला लार्जेस्ट बागुरुम्बा डेन्स पारफरमेन्स इन अ सिंगल भेन्यू जानो हागौ। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा मैया बड' साहित्य सभानि हेंथा बाथ्रा बुंदों। बड' साहित्य सभानि मानसिफोरा राजनिति खालामदों ना बिसोरो साहित्य सभानि खामानिसो मावदों होननानै हाग्रामा महिलारी बिथाङा बुंदों। बड' साहित्य सभा हिसाबै इभिक्सननि बाथ्राखौ बुंनो बिसोरो राजनितिनि मानसि नङा होननानै हाग्रामा महिलारी बिथाङा बुंदों। आसामाव जेरै सरकारि हाफोराव इलिगेलि न' लुना थानायफोरखौ होखारो, बेबायदिनो बिटिसिआवबो इलिगेलि जायफोरा न' लुनानै थादों बिसोरखौबो होखारनाय जागोन होननानै हाग्रामा महिलारी बिथाङा बुंदों। मानोना बिटिसिआ आसामनिनो बाहागो, इलिगेला इलिगेलानो होननानै हाग्रामा महिलारी बिथाङा बुंदों। हाग्रामा महिलारी बिथाङा बड' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट डक्टर शरद नार्जारी बिथांखौ सिनायो होननानै बिथाङा बुंनानै लादों। नाथाय बड' साहित्य सभानि जेनेरेल सेक्रेटारि नीलकान्त गयारी बिथांखौ सिनायबो मोना आरो नुफेराखैबो होननानै हाग्रामा महिलारी बिथाङा बुंदों। हाग्रामा महिलारी बिथाङा 2003 मायथाइनि सिगां बिटिसिआव थाफैनाय मानसिफोरखौ होखारा होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय बिटिसिनि इलेक्शन जोबनायनि उनावनो जायफोरा बिटिसिआवबो इलिगेलि न' लुना दङ बिसोरखौ होखारनाय जागोन होननानै हाग्रामा महिलारी बिथाङा दा बुंनो हमदों। आरो लोगोसे बिथाङा हा गैजायिफोरनो हा होगोन एबा हानि पाट्टा राननानै होगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय बिटिसिआवबो इभिक्सन जागोन होननानै बिथाङा बुंदों। आरो लोगोसे हाग्रामा महिलारी बिथाङा मुम्बाइआव 75 कौटि रांनि बड'लेण्ड गेस्ट हाउस बानायनो थाखाय मुम्बाइआव हा नागिरगासिनो दङ होननानै हाग्रामा महिलारी बिथाङा मिडियानि सेराव फोरमायदों। बिपिएफ पार्टीनि एमएलए रबिराम नार्जारी बिथाङा बुंदों दि जायफोरा टेट एग्जामखौ पास जानानै दङ बिथांमोननि डकुमेन्ट्स भेरिफिकेशनखौ 17 जानुवारि खालाराव खालामनो गोनांमोन। नाथाय दा बे खालारखौ सोलायनानै 21 जानुवारि खालारनिफ्राय 25 जानुवारि खालारनि गेजेराव खालामनाय जागोन। आरो बे फोरोंगिरिनि साख्रिखौ मेरिट वाइसआव होनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों। बे डकुमेन्ट्सफोरखौ भेरिफाइ खालामनो भेरिफिकेशन एन्ड स्क्रुटिनिं कमिटि दानाय जाबाय। गासै 984टा पस्ट दङ। मेरिट वाइसआव 984 जन सुबुंफोरा बिटिसिआव फोरोंगिरि साख्रि मोननो थांगासिनो दङ। आरो लोगोसे बिथाङा बुंदों दि बिटिसिआव थानाय भेन्चार स्कुल आरो कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय बिटिसिआव थानाय भेन्चार स्कुलनि फोरोंगिरि आफादजों सावरायनायनि उनाव बिपिएफ सरकारा आसाम सरकारनो रिपर्टखौ हरगोन आरो बिटिसिनि भेन्चार स्कुल आरो कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामगोन होननानै रबिराम नार्जारी बिथाङा बुंदों। थारैनो बिपिएफ पार्टिया बिटिसिनि भेन्चार स्कुल आरो कलेजफोरखौ बे बाराव प्रभिन्सियेलाइज खालाममारगोन ना खालाममारा बेखौ जोङो उनावसो मिथिनो मोनसिगोन। आसाम सरकारा वर्ल्ड बेंकनिफ्राय 5,700 कौटि रां दाहार लानो नागिरदों। बे रांखौ हरनो थाखाय एप्रुभ खालामबाय। बे रांखौ 16 बोसोरजों होजोबफिननो नांगोन एबा मारिफिनजोबनो नांगोन। नाथाय बे रांखौ आसाम सरकारा हरजोबा। 90% लनखौ सेन्ट्रेल सरकारा मारिगोन आरो आसाम सरकारा
10% लनखौ मारिनो गोनां जागोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आसाम सरकारा माइनि बेसेनखौ 100 केजिआव एबा 1 कुइन्टेलाव 2,670 रां खालामना होबाय। बेखौ लानानै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा वार्निं होदों दि जायफोर बिजनेसमेनफोरा एबा माइ बेपारिफोरा 1 कुइन्टेल माइखौ 2,670 रांनि खम होनानै बायोब्ला एक्शन लानाय जागोन होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। बेबाराव BPF पार्टिया देरहानानै सरकार दानायनि उनावनो TCLCC चेयारमेन बिक्रम दैमारी बिथाङा हाग्रामा महिलारी बिथाङा मा मावगोन बेखौ लानानै बिक्रम दैमारी बिथाङा बुंबोगासिनो दङ आरो बिथाङा बुंदों दि हाग्रामा महिलारी बिथाङा बारा बाथ्रा बुङा नाथाय खामानिखौ गोबां मावो। नाथाय प्रमद बर' बिथाङा बांद्राय बाथ्रा बुङो नाथाय खम खामानि मावो होननानै बिक्रम दैमारी बिथाङा बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदों दि बे बाराव हाग्रामा महिलारी बिथाङा बे बाराव खानाय सिनग्रा गलाफोरनो 10,000 रां होगोन आरो बिउटि पार्लाराव खामानि मावग्रा, साहा गला होग्रा, भेन्डर, गारि मेकानिक आरो गुबुन गुबुन गलाफोरखौ डेभलपमेन्ट खालामनो थाखाय 10,000 रां होनो थांखि लादों होननानै बिक्रम दैमारी बिथाङा बुंदों। BTC ओनसोलाव BJP पार्टिया बे बारनि MLA इलेक्शनाव बारा गोसो होआखै मानोना थांनाय BTCनि MCLA इलेक्शनाव गाज्रियै जेननो गोनां जादों। बेनिखायनो बे बाराव हिमन्त बिथाङा BTCआव बारा गोसो होआखै होननानै बिथाङा बुंनानै लादों। बिथाङा BTCनि 15टा MLA सिटखौ BPF नङाब्ला UPPL पार्टिनो हगारना होनो हागौ। हाग्रामा महिलारी आरो लोगोसे प्रमद बर' बिथांमोननि बेले बेजेखौ नुनानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हगारना होनोबो हागौ। BJP पार्टिया बे बाराव केन्डिडेट होगोन ना होआ बेखौ समावसो मिथिनो मोनसिगोन। नाथाय BJP पार्टिनिफ्राय BTCआव मानसिफोरा टिकेट नागिरदों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बे बारनि इलेक्शनाव हिमन्त बिथाङा BTCआव UPPL पार्टिखौ सापर्ट खालामाबासिनो BPF पार्टिखौ सापर्ट खालामनोबो हागौ। साउदी आरबियानि बोराइसिन सुबुङा 11 जानुवारि खालारखालि थैबाय। नाथाय बिथाङा बेसेबां बोसोर बैसो जानानै थैखो नोंथांमोना मिथिगौना? बिथाङा 142 बोसोर बैसो जानानै थैबाय। बिथांहा गासै 3 हिनजाव दङमोन। इन्टारेस्टिं बाथ्राया बेसोदि बिथाङा 3 नाम्बार हिनजावखौ 110 बोसोर बैसोआव 110 बोसोर बैसोआवसो जुलि खालामदों आरो बिथाङा 110 बोसोर बैसोआव जुलि खालामनानै सासे फिसाजोबो मोननो हादों। बिथाङा 142 बोसोर बैसो जानानै थांनाय 11 जानुवारि खालारखालि बिथाङा रुंसारि जालांबाय। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालाम आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव। दासिमनि रादाबा एसेनोसै। थेंक इउ।